नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय जै बर' हारिनि दिनै आङो भिडिअ बानायनानै होया आङो दिनै सानसे साननै जाबाय भिडिअ होया 1 तारिखाव होआखै 2 तारिखाव होआखै गोसोआनो माने गोजोना माने मा होननानै सोर दैदेनगिरिफोरखौ मा बुंबावनो बेबायदि मोनसे गोसोआव गिनाय फैखांदों आरो फोथायनाय गैला आङो दैदेनगिरिफोरनि सायाव आंहा बिसासानो गैला बे जेखि पार्टिनिया जाथों मानो होनना बुङोब्ला ओंखायनो आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायो माहारि आफादा जुदि हांख्रायोब्ला आन्दालनाव जुदि हांख्रायो माबा मोनसे धरना खान्थिखौ लानायाव हांख्रायो नोंथांमोना फैनांगोन हय थुनलाइ आफादानो जाबाय दुलाराय बर' फरायसाफोरा जाबाय दिनै जोङो नुदों ससियेल मिडियायावहाय माहारि आफादखौ गोबां मानसिफ्रा बखिनानै फैगासिनो अब्ला आं नोंथांमोनखौ कुइसन खालामलायदों जेब्ला हारिया खैफोदाव फैगोन हारिया दिनै थैनो थांगासिनो दङ बा बे समाव अबेबा राजखान्थि हान्जाया जोंनि गेजेराव ओंखारबोनानै होबथाफैगोन नामा बिनि बिदिन्थि दं नामा बहाबा बिदिन्थि दङ नामा मोनफ्रोमबो हारियाव मोनफा मोनफा माने संगठन दङ माहारि आफाद मोनफ्रोमबो हारियावनो दिनै जुदि बै माहारि आफादा जुदि स्ट्रं नङाबा गोख्रों नङाब्ला आरो हारिया माने थांना थानांगौआ गोब्राबसै दिनै नोंथांमोना रायजो नोंथांमोन बर'फोरखौ खमैब्लाबो मोनसे समाव गियोमोन गुबुन हारि माहारिफ्रा गियोमोन मानि थाखाय गियोमोन जोंना माखासे आखायाव हाथियार हमग्रा दैदेनगिरिफोर दंमोन बिथांमोनखौ साननानै बिथांमोना गियोमोन दा जोंनि गेजेराव गैला नङा होमबा जोंनाव गैला सेसफायर फैबाय गोजोन फैबाय सान्थि फैबाय होननानै जोङो सान्थिनि थाखाय जों फैबाय बयबो ओंखारबोजोबबाय आरो दिनै पलिटिकेलि जानानै पलिटिकेलाव फैनाय लोगो लोगो दिनै माखासे दैदेनगिरिफ्रा माखासे खायदा कौसल खालामनानै आसामाव जेनाखि थाखानाय बै मोनजिब्रैथा जायफोरनाखि जनजाथिफोर बिथांनि सायाव माबा मोनसे जाबसिनना होनो नागिरदों बिदिन्थिया बेनो दिनै गोबां मानसिफ्रा मिथियाखै जेबो खहा जाया माबा जाया होनना बुंदों दैदेनगिरिफ्रा बुंगासिनो दङ जोंना 45 लाख मोन बिसिबांजों 14थाजों आरो बिसिना 6थाजों बिसिबां 2 कौटि अब्ला सिन्था खालामना नायदो नोंथांमोना सिन्था खालामना नाय सापस हमनानै लाबाय बिदिन्थि होबाय आं जेनेबा जों दा थाखानाय स्टेपआ जाहैबाय 100 जननो दा बैसोर फैखानाय जाहैबाय मा 1000 जन होमबा बै 1000 जन बे 100 जन 20टा पस्ट ओंखारबायनो होमबा बेवहाय बै 100 जननिफ्राय मोनगोन ना 1000 जना मोनगोन सोर बांसिन मोनगोन आं नोंथांमोननो बिदिन्थि होदों दा बेनिखायनो जोंनि दैदेनगिरिफ्रा माने जेब्लानाखि नों एगेन्स्टआव बुंगोन सरकारनि एगेन्स्टआव बुंगोन सरकारनि नों जेब्लानाखि बिर'धि बुंगोन अब्लानो बिनि बिबान दानजागोन बिनि पर्टफलिय'आ सिफाय जागोन बिनि पर्टफलिय'आ बायगोन बेबायदि मोनसे जोंनि गेजेरावहाय माने गिनाय दङ आरो बे गिनायखौ मानोना आङो सासे माने मा होनना बुंदों जोंनि आसामाव थानाय बिबान गोनां बिबान हल्डार माने सासे आङो एमएलए खौ आं मिथिगौ आरोखि बिथाङानो मोनसे समाव बुंदोंमोन आरोखि दा बाथ्राया जाहैबाय मा बेनो होमबा जोंनि दैदेनगिरिफ्रा पलिटिक्सआव थानानै जुदि जों बुङा साउन्ड होआ आं साउन्ड होयोब्ला आंनि बिबानखौ बोख्लायगोन आं साउन्ड होयोब्ला आङो माने एमएलए थानो मोननाय नङा आं मिनिस्टार थानो मोननाय नङा आं एमपि जानो मोननाय नङा बा आं सिएम जानो मोननाय नङा बोरै जागोन अब्ला जोंनि हारिनि थांनाय थैनाय रैखाथिनि बाथ्राखौ सोर सानबावगोन बिनि फिननायखौ आंनो नांगौ थारमाने दा बेनिखायनो आंनि खावलाया बेनो सापस आंबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जाबाय न' डाउट आंबो सानसे समाव एबसुनिफ्राय ओंखारनानै जेब्लानाखि आंबो राजनितियाव हाबगोन अब्ला आं बेहाय खुनु जाथिनि खोथा साननो हाला सानबाबो सिङाव थाखुमाबाय गोरबो सिङाव खिन्थु जोङो प्रेक्टिकेलि जों फिक्साराव बुंनो हाला उमुगनो बिदि होनो नाङा उमुग माहारिनो बिदि होनो नाङा उमुग हारिनो बेबायदि होनो हाया होननानै आं बुंनो हानाय नङा मानो जुदि आं बुंगोन बै जाथिफ्रा बोराबनानै जोङो भट होनाय नङा बा आं थानाय पार्टियाव भट होनाय नङा बाथ्राया बेनोना जायनि फलाव दिनै जों नुदों बेखौ सोरबा नंखाय बुंनो हागोन महिलारि सारा हाग्रामा महिलारि सारा दानि बिजनेसनि सिबा जेब्लानाखि इलेक्सन केम्पेइन खालामदोंमोन बे समाव बिथाङा गावनो माइक्र'खौ आखायाव लानानै नै नोंसोरनो एसटि नांगौ नाङा हा फाथा नाङा एसि नाङा होननानै गावनो खुद सोंदों दा बेखौ दिनैनि जुगाव एआइ होननानै सोरबा बुंनो हागोन नामा आरो नंखाय होनना सोरबा प्रुफ दिन्थिनो हागोन नामा बेफोरो गासैबो फोरमाना जों नुथारो आरो दिनै न' डाउट दिनै प्रमद बर'आ
बै समाव एबसुआव थानाय समाव जोंनि बाथ्राखौ बुंदोंमोन बिसोर एडभान्स हारिफोर आरो बिसोरनो जों एसपि होयोब्ला जोंहा खहा जागोन जोंहा जोबस्रांनायनि लामायाव दंसै जों फेर बाथ्रा हानाय नङा बे बाथ्राखौ लानानै दिनै गोबां ससियेल मिडियाआव दामगासिनो दङ आरो बेखौ लानानै गुबुन माहारिफ्रा मा खालामदों बै पार्टिनिफ्राय ओंखारना फैनो थिनगासिनो दं जायनि खहा बिथांमोनाबो दा बुंनो हायाखिसै ओंखायनो बाथ्राखौ साननो गोनां दा बिनिखाय हमना लादो दिनै गोबां मानसिफ्रा बुंदों जोंहा मा खहा जागोन बिसोरखौ माने होयोबा जोंहा मा खहा जागोन जों मिथिगौ आदिबासि आरो कच राजबंसि बिथांमोनखौ जों आनडिभाइडेड गवालपारा डिस्ट्रिक्टआव माने बिथांखौ फि हिसाबै जोंबो दा प्लेन नालाय बिथांमोनखौ प्लेनावहाय होजायो होननाय बे मोनसे रेकमेन्डेसना थांदों अब्ला बिथांमोना मोननाय लोगो लोगो बिटिसि आवसो सिफ जाबावगोन जोंनि मानसिफ्रा सिफ जानो हाबावगोन नामा जोंनि मानसिया रिजार्भेसनाव बिथांमोना बुंगासिनो दं पलिटिकेल राइट्स मोननो थाखाय होमबा पलिटिकेल राइट्स मोननो थाखाय बिथांमोना दिनै नांगौ होनना बुंदों एसटिखौ अब्ला पलिटिकेल राइट्सआव बिथांमोना मोनबायानोसै जों देरहाबावगोन सोर बिलाइ बिटिसिनि सिफ जाबावग्रा एबार दंबावो नामा अब्ला जे बिटिसि आव बिसोर दाराय मोना बिसोर माबा एसटिबाबो दाराय मोना बेबायदि मोनसे माबा दं नामा साननो गोनां रायजो राजा नोंथांमोन ओंखायनो आं दुखु मोननानै बिखौ बानायदों आङो बिराद माने जोंनि बर' दैदेनगिरिफोरनि सायाव आंहा बिसास गैला ओंखायनो आंनिफ्राय मोनसेल' रिकुवेस्ट नोंथांमोनहा पलिटिकेल हान्जानि सायाव दा फोथाय नोंथांमोनहा फोथायोबा माहारि आफादनि सायाव फोथाय हयथ' थुनलाइ आफाद नङाबा एबसुनि बा सोरबा माबायानो जाथों बनसुआनो जाथों बा सोरबा एबसुआनो जाथों बा थुनलाइ आफादानो जाथों बे माहारियारि आफादा जेब्लानाखि कल खालामगोन माने माबा मोनसे मुभमेन्टनि थाखाय नोंथांमोना बे समाव बारसोमबानो जाबाय नङाब्ला जोंनि हारिया बिपद दंसै आरो जों इयुनाव जिबनावबो ना जों एमएलए देरहागोन ना जों एमपि जागोन ना जों सिएम जागोन बिटिसिनि रावबो जानो हानाय नङा स्पस्ट' खोथा आरो जों बबेबा सेन्ट्रेल लेभेलनि दानि आइएएस आइपिएस दिनैसिमबो जोङो सेन्ट्रेल लेभेलाव जों सासे खामानि मोननो नागिरो अबेबा बोसोरावथ' गैयानो मोनथायानो बेफोरनि बाथ्राया मा बा बैफोर समाव जों सोर आइएएस जानो हागोन सोर आइपिएस जानो मोनबावगोन दम दं नामा हागोन नामा मालाबा हाया दा बिथांमोना बे एडभान्स हारिजों जों माबा फेर फाथिनो हाया रायजो राजा नोंथांमोन ओंखायनो आंनि रिकुवेस्ट खावलायनाय नोंथांमोनहा बयबो गासैबो ससियेल मिडिया बाहाय हिसाबै बयबो बाथ्राफोरखौ बुं फेसबुकाव दिनै गोदौ होजोब नोंथांमोना बाथ्रा बुंनानै नोंथांमोननि मतफोरखौ बुं अब्लानो निस्सय बेनि गेजेर बे माबा मोनसे जाफैनाया जागोन होननानै आं सानो आरो निस्सय गभर्नमेन्टआवबो एसे नङा एसे नांहैगोन होननानै आं सानो आरोखि थेंक इउ